जुदि जों सानाव थाङो अब्ला मा जागोन? दिनैसिम रावबो साइन्टिस्ट एबा सुबुंफोरा सानाव थांनो हाफेराखै। साइन्टिस्ट एबा मानसियाथ' अखाफोर आरो मंगल ग्रहआव थांखांबाय। जुदि जों बुध ग्रह आरो शुक्र ग्रहनि बाथ्रा बुङो अब्ला बाहाय थांनो हाया। बे ग्रहआ सान खाथियाव थानायनि थाखाय जोबोद गुदुंथार जायो। बुहुम आरो मंगल ग्रहनि बागैथ' जों मिथिखायो। आरोबाव थाबावनाय ग्रहफोर बृहस्पति, शनि, इउरेनास, नेपचुन ग्रहफोरनि बागै बुङोब्ला बेफोराव थाहैनो थाखाय हायानो गैया। साइन्टिस्टफोरनि बुंनाय बायदियैब्ला बेफोर ग्रहफोरा गेसफोरजों बुंफबनानै दं। अब्ला सानदो जुदि जों सानाव थाङोब्ला मा जागोन? ओरैनोथ' जों मिथिखायो साननि सोराङा बुहुमावनो जोबोद गुदुंथार जायो आरो गोलोम बोथोरनि समाव साननि बिदुंनि गरमखौ सहायनो हायैनि गोबां मानसि एबा सुबुंफोरा थैनो गोनां जाबाय। अब्ला जुदि जों सानाव थांनायनि बाथ्रा सानो अब्ला बेथ' सोरबा जाम्बानि खामानिखा। गोरलै बाथ्रायाव बुङोब्ला जों सानाव थांब्ला खामनानै सिदा हाथफ्ला जाहैगोन। बिनि अनगाथ' जेबो राहा गैया। दिनैसिम साइन्स एबा बैगियानिकआ सानाव थांग्रा जेबो आगजु एबा मुवा बानायनो हायाखै। NASA एबा नासा बेनि ओंथिया जाबाय नेशनेल एर'नटिक्स एन्ड स्पेस एडमिनिस्ट्रेशन। नासाया जाबाय इउनाइटेड स्टेट अफ आमेरिकानि मोनसे गभर्नमेन्ट एजेन्सि जेराव साइन्टिस्टफोरा थायो एबा साइन्सनि बाथ्रा एबा बैगियानिकनि सोमोन्दै बेवहाय सावरायनाय जायो। गासैबो सानखरां एबा स्पेसाव थांग्रा आगजु एबा मुवाफोरखौ बेवहायनो बानायनाय जायो आरो स्पेसाव बेनिफ्रायनो थांनाय जायो। मोनसे इन्टारेस्टिं बाथ्राया जाबाय बे नासाया सानखौ जोबोरैनो फसायनानै दं आरो सानाव थांनो थाखाय हर सान प्लेन खालामगासिनो दं। अब्ला बेफोरखौ नागारदो, दानिया फैदो गुबै बाथ्रायाव। हमनानै लादो जों मोगथाङाव एबा गुबैयाव सानावथ' थांनो हाखाया। अब्ला जों सिमाङाव सानाव थांनांसिगोन। नायथारसै जों सिमाङाव सानाव थांनानै बे साननि सिङाव मा दंमारो। हमनानै लादो अब्ला जों मोनसे दामि बुस्थु बानायबाय सानाव थांनो थाखाय आरो बे दामि मेटेलनि बुस्थुखौ सानाबो खामनो हाया। अब्ला जों बे दामि मेटेलनि स्पेसशिपजों बुहुमनिफ्राय सान फारसे थांनायखौ सिमाङाव जागायजेनबाय। स्पेसशिपजों आवगायलांथारनानै जों बुहुमखौ बारनानै स्पेसनि खोमसि जायगासिम सफैबाय आरो जों सिमाङाव सान खाथियाव सफैबायबो। बेवहाय साना गोबां लेयार्सफोरजों दाजानाय। नैबे सावगारिखौ नाय। जों फैनानै नैबे कर'नासिम सफैबाय। नाथाय साननो नाङादि बियो कर'ना बेराम, बियो जाबाय मोनसे साननि बाहागोनि मुंसो। अब्ला जों साननि कर'ना लेयारसिम सफैबाय। बेवहाय दुंथाया जोबोद खराथार, जोबोद गुदुंथार आरो गरमथार। नाथाय आं नोंथांमोनखौ सिगाङावनो बुंखादोंमोन ना जों सिमाङावसो सानाव फैदों, मोगथाङाव नङा। आरोबाव जों आवगायलांथारनानै साननि नैथि लेयारसिम सौहैबाय जायखौ क्रोमोस्फेयार बुङो आरो जों बेवहायबो सिगांनिफ्राय गोबां गुदुंथार साननि दुंथाइजों मोगा-मोगि जानो गोनां जाबाय। आरोबाव जों साननि सिङाव हाबलांथारबावबाय आरो जों साननि थामथि लेयार फटस्फेयारसिम सौहैबाय। नाथाय बेवहाय साननि दुंथाया सिगांनि बायदि गुदुंथार नङा, बुङोब्ला सिगांनिफ्राय दुंथाया बेवहाय खमसो। बे फटस्फेयार लेयाराव जुदि नोंनि लिरथाया बुहुमाव 70 केजि अब्ला बे फटस्फेयार लेयाराव नों 2000 केजि जाहैगोन। नोंथाङा बे लेयाराव बुनाय बादि जानानै मैदेर गान्दा बायदि गिदिरथार जाहैगोन। बेवहाय जोंनि हाराफ्रा बायफ्लेजोबगोन आरो नों बुगाजोबनानै बेरफ्रुना बाथोन जागोन। नाथाय जुदि जों बेवहाय बासायबाय आरो साननि सिंथाराव थांनो नाजाबावबाय अब्लाबो जों साननि सिंथाराव थांनो हानाय नङा। मानोना बियो हाइड्रजेन आरो हिलियाम गेसजों बुंनानै थानाय एबा सोमजिनाय जोबोद बुहुमनिफ्रायबो गेदेरथार दुलुर महरनिसो। नाथाय सिन्था खालामनो गोनांथि गैया लोगोफोर, मानोना जों सिमाङावसो सानाव थांदों। बेनिखायनो जों आरोबाव साननि सिङाव थांथारबावगोन। आरोबाव जों जोंनि दामि मेटेलनि स्पेसशिपखौ आवगायलांथारबावनानै साननि ब्रैथि आरो बाथि लेयार साबसारफेस फ्ल'स आरो कन्वेक्सन जनखौ बारलांबावथारनायसै। बेनि उनाव जों द'थि लेयार रेडिएटिभ जनआव सौहैबाय। बेयो साननि जोबोद रोजा गुदुंथार लेयार। आरोबाव जों थांथारबावनानै साननि स्निथि लेयार एबा जोबथा लेयार इन्नार खरसिम सौहैबाय। बेवहाय बिदुं एबा दुंथाया गारबोनाय लेयारफोरनिफ्राय गोबां गरमथार आरो बे इन्नार खराव साननि दुंथाया 15 मिलियन डिग्री सेलसियासफ्राम। अब्ला जोंनि सान दावबायनाया जोबबाय आरो जों सिमाङावनो न' फारसे गाहामै गाहाम बुहुमाव सफैफिनबाय। नाथाय नोंथांमोना सानदों जानांगौदि ग्रहफोरनि मादाव मानो प्लुट' ग्रहनि मुंखौ मख'आसै। मानोना प्लुट' ग्रह एबा प्लुट' प्लेनेटखौ 2006 मायथाइनि आगष्ट दानाव IAU एबा इन्टारनेशनेल एस्ट्रनमिकेल इउनियनआ बेखौ सलार सिस्टेमनि प्लेनेट एबा ग्रह लिस्टनिफ्राय बोख्लायनाय जाबाय। मानोना बे ग्रहनि आखुआ गुबुन मोनदाइन ग्रहफोरनि आखुजों एसेबो गोरोबा। बियो गावनि लामाखौ सोलाय सोल' खालामना सानखौ गिदिंखनो, नाथाय गुबुन ग्रहफोरा मोनसेल' गिदिंखन लामाजोंनो गिदिंबाय थायो। बेनिखायनो सिगां समनि सानखौरांनि मोन 9 ग्रहनिफ्राय दायो मोनदाइन ग्रहल' दंसै। प्लुट'नि मोनसे इन्टारेस्टिं बाथ्राया बेनोदि बे प्लुट'खौ जमराजा ग्रह होननानैबो मिथिनाय जायो। जुदि नोंथांमोना प्लुट'नि बागै गोबां बाथ्रा मिथिबावनो लुबैयो अब्ला कमेन्ट बक्सनि गेजेरजों खोन्थाहरनो हागोन। आं बेनि थाखाय मोनसे आलादा भिडिअ लानानै फैगोन। बेबादिनो इन्टारेस्टिं बाथ्राफोर मिथिनो थाखाय नोंथाङा बे भिडिअखौ मोनसे लाइक आरो साबस्क्राइब खालामना होदो।